खुलुमबाय लोगोफोर आरो आइ आफा रायजो राजा नोंथांमोन जों दा बयबो मिथिगौ जा दिनैनि अखानायैनो गाबोन इलेक्सन दं दा बिनिखायनो आङो खावलायनो लुबैदों नोंथांमोनखौ जोंनि बिटिसिखौ रैखा खालामनायनि सार्थआव जोंनि हारिनि अलखदखौ रैखा खालामनायनि सार्थआव फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय नासयनाय गादब जानाय बेफोरखौ साननानै बासायनांगौनि सार्थआव जा जों बयबो आइ आफा रायजो राजा बिदा फंबायफ्रा जाहाथे नांगालनि सावगारियाव भट होनानै देरहासार खालामो आं बेखौनो बयखौबो खावलायनाय थाबाय जाहाथे उननि बेलायाव जोंहा मोजां परिस्थिति आरो मोजां थासारि फैयो बेखौ लुबैनानै दा बयबो रायजो राजाफ्रा साननानै सिन्था खालामनानै जाहाथे नांगाल सावगारियाव भट होनानै देरहाहोयो आरो जोंनि गोमालांनाय जेनाखि बिटिसिनि पावार बेफोरखौ लाबोनो थाखाय बा हमथानानै दोननो थाखाय जाहाथे नोंथांमोना सिन्था खालामनानै बे हाबाखौ मावो आं बेखौबो खावलायनाय थाबाय आइ आफा रायजो राजा नोंथांमोन दा जोंना गाबोननि दिनाव इलेक्सन जागोनाव माने नांगाल सावगारियाव भटखौ थुदो दा आङो स्क्रिनाव होगासिनो दङ बे स्क्रिनाव गोजौसिनावनो नांगालनि सावगारि दं बे नांगालनि सावगारियाव थुनानै जोंनि हाग्रामा सारखौ देरहासार खालामबानो जाबाय आरो फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय जाहाथे डेभेलप जायो जिसुआव इउपिपिएलनि माखासे दुस्थितिगारि मानसिफ्रा आंनि न'आव फैनानै अन्थाइ खुबैलांदों ग्लासा बायजोब्बाय गेटखौबो खुबैबाय माने बुख्रुबलागाना गालांजोब्बाय थिंआ जिनानै दङ भिडिअखौ नुबायना लोगोफोर आरो गाइस दा दिनै बिथांमोना मा खालामलायखो प्रहलाद सारनि न'आव थांनानै अन्थाइजों मानि खोरखि थोरखिखौ खुबैग्लुंना फैलायबाय थेमथेम थामथाम सिफायजोबनानै आरो गेटखौबो देख्रेबला देख्रेबलि फैबायनो फाग्ला फाग्ला मासि मोजां मोजां बुद्धि गोसोखाङोब्रा लोगोफोर बिसोरो नङा होमबा बै ट्रेक्टरनि बुस्थुफ्रा बिथांमोना एकदम खालि खुन्दुंल' नागिरो फाग्लासो ओरैबायदि खुन्दुं नागिरो मानि मोना आरो खुन्दुंखौनो बिसोरो खिन्थु बे खुन्दुं नागिरनायावनो मालाबा माबायदि खुन्दुंखौ दांसनफ्लांगोन बिथांमोना बेखौ खेल लायाखै बिसोरो एसेबो साननोबो रोङा फाग्लाफोरना ओमफ्राय एकदम बुद्धियानो खासा बुद्धि नालाय सानब्रबलाबायनानैसो मानि बिसोरो बानायलाबायो नालाय दा बिदियावनो सोमब्रनो नागिरो बिसोरो दा बिथांमोना जेखि खालामा जायखौखि खुया जायखौखि माबा मोनसे खालामा जेबो लाब गैया ट्रेक्टरनि बुस्थुफोर फाग्ला नोंसिना पार्ट्सआनो गाज्रि जाजोबखाबाय आरो फाग्ला नोंसिनि पार्ट्सखौ गाज्रि जानाया पार्ट्सआ मोना बे जायगायाव आरो मोननाय नंला बिराद गोजानाव थांनासो लायनांगौ दिल्लीयावसो थांनानै लायनांसिगोन एबार नोंसोर बै ट्रेक्टरनि पार्ट्सफ्रा गाज्रि जाबा बेखौ खेल ला दा बिथांमोना मा बुंलाबायो माबा गावसिना ट्रेक्टरा 110% देरहालाहैबाय जाहैदों फाग्ला फाग्ला दाबो इलेक्सनानो जायाखै माखासे आरो बाखि दंबावो आच्छा देरहाबाय दे आरो देरहाबाय नालाय सिरि थादोब्रा 110% देरहायोना 120% देरहायो देरहाबाय थादो ट्रेक्टरनि बुन्दुमोन दा मानोथो फाग्ला फाग्ला बै जोंनि प्रहलाद सारनाव खुबैलाहैनांगौ जाखो आरो हनै बै माबायावबो नबिन नगर सुमलि बागानावबो दिनै हराव बै आंनि बुन्दुनाव हुलुस्थुर खुबैग्लुंलाबायनानै फैबाय फाग्ला बिदि जायो आखला थैगोन नोंसोर माब्लाबा खेल लाखा आरो नैबे सरखार जोबोब्ला आं खादों उन्दुनो हानाय नङा होनदों सोरबा सोरबा ओरैबायदिसो जागोन मानि जोंना रायजो राजाफ्रा जोंजोब्बाय मिथिबाय मालाबा खारबाबो खास्लाबनो हाया हायाबा हले नाफामसो जागोन बेखौ गोसोआव लाखा नोंथांमोना खिन्थु जोंना नांगाल फाथिना बिदि नङा धैज्यजोब बिराद कन्ट्रल खालामनो रोंगौ माने बुजिनो गोरों नालाय दा रायजो राजानि गाज्रिखौ साना ओरैबायदि नांगालाव बिराद मोजां मोजां मानसि दं बेखौ मोनथिनानै ला नोंसोर दावराव खालामबाबो जोंना नांगाला बिदि दावराव खालामलाबाया खुबैग्लुंलाया बेफोरबायदि लासिं सिं बेबहारसो बियो लाब गैया नोंसिना ट्रेक्टरा पार्ट्सआ गाज्रि जाबाय एबाराय माबायाव लायदो दिल्लीयाव बिनानै लायदो ज' आन्दलन खालामनानै बेखौ सिन्था खालामदो आरो नोंथांमोनाथ' एबार जेनेबा फुरा आन्दलन होनसैलाय नङा होमबा फाग्ला बे बिटिआरआ जाला बे बिटिआरआ फोलोमनो हाला नंखायनो आन्दलन खालामफिननांसिगौ आसामखौनो दानाबा 50-50 खालामाबा जाथारनाय नंला होननानै हुलुस्थुर आन्दलन खालामसिगोनलायब्रा बै सोरबा डि बर' बिथां सोरबा पि बर' बिथांमोना माने बै सोरखौबा थगायग्लुंलाबायनोसैलाय बे हले जाथारगोन नायदो एसे उनाव नायलांबाय दा মই সারা অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী বিটিচিৰো ময়ে মুখ্যমন্ত্ৰী नुबाय दा रायजोफोर
माने मा भिडिअ जालायखो बियो फाग्ला फाग्ला मा जानांगौ जाखो बे बिटिआरनि प्रमद बर' बुन्दुआलाय माथो जेबो लाथिख'सो बिलाय फाग्लासो माथो बिटिआरनि सिबानो हेमेन्थसोनो आरो गासिबो माने जा दं माने हेमेन्थसोनो फाग्ला फानजोबमारबाय नामाब्रा बिलाय बिटिसिखौलाय माथो गोदाव सोराव बिदि होनजालाबायखो नङाबाथ' बिदि होननो हानाय नङामोन ना फाग्ला बै हेमेन्थआ हागौमोनसै फानमारबायगोनलै नोङो बुन्दु फानखोना माखो एसे रायजोफोरनि सिगाङाव खिथाना लाबा स्रा स्रु जायो नङाबा रायजोफ्राबो फरेसान जायो आरो नोंहाबो गोनो गोथो जायो एकदम मैला थानायफोर बायदि जायो नंखायनो फानबायबा फानबायलां रायजोफोर होननानै सिखार लालाबायदो होमबासो जागोन नङाबा खें लाबाय थाना जेबो खामानि होनाय नङा नोंथांना मानि सानबायबायनो बेमार जालानो हागौ दा बिराद लासिं सिं जाबायना नोंथाङा माबा ना मागुर जानो थांनाया ना मावासो मोनजालाहैबाय फाग्ला आरो नोंथाङाबो बिराद मोजां खामानि मावनो हादोंब्रा आं दा बे नोंथांनि खामानि डेभेलपफोरखौ लासैनो खिन्थालांगोन खिन्थु आङो बेखौनो बुंनो सानदों नोंथांमोना गन्थङा अबेयाव थांखो बै ट्रेक्टरनि लिडार गिदिरफोरनि गन्थङा अबाव थांखो दिनै मानो बिटिआरनि सिमा हेमेन्थसो जाहैखो लासिं सिं लाजिनो रोंला बेखौ दा बेखौ लानानैबो नोंथांमोना गिलु फालु बादि नांबावगोन नङालै नङा फानाखै होनलाबायलायगोन फाग्लासो एकदम नोंथांमोना नङाबाबो नंगौ लाखाथारो नालाय थिग बिदिसो जागासिनो दं दा रायजो राजाफोरखौ दा थगायसै सिखार लादो सारान्डार लादो थगायबाय थायोबा उनाव रायजोनि साव मोननानै मा जायोनो फाब नाङो लास्टाव खिगुलाबायनानै थैयो अबेबा सुखजलाबायनानै थैयो अबेबा गारि एक्सिडेन्ट जालाबायनानै थैयो बे हाजार लाख रायजोफोरनि सावखौ गिनांगौ बेखौ हले खेला बुन्दु मोजांखौसो होनो आङो आरो नोंथाङाबो बिराद डेभेलप मावदोंब्रा बुन्दु दा मानसिफ्रासो गोसोआव थाया नुवाखै नामा खिन्थु आंनाव गोसोआव दंजोबो नोंथांनि मावनाय खामानिया आरो आं बेखौनो एसे खिन्थानो सानदों एक नम्बर डेभेलपआ जाहैबाय बै हादान एरियायाव रायजो जाग्रा आइ आफा बिदा फंबायफोरखौ हुलुस्थुर माने इभिकसन खालामनानै हुग्लुंलाजोबनानै माने गाबग्लुं खुग्लुं खालामनाय थफ्ला लुन्दा लुन्दि लानानै खारग्लुं होनाय ओंखाम रसा नांहोनाय फाग्ला बे नोंनि एक नम्बर डेभेलपब्रा नङा होमबा आरो दुइ नम्बर डेभेलपआ जाहैबाय बे बिटिसि एरियायाव जेसेबांखि प्राइभेट स्कुल दं कलेज दं गासिखौबो थेम थाम सिफायनानै माने बै मास्टार बोराइफोरखौ दुखु खस्थ' सहाय नांहोनाय बे जाहैबाय बै नोंनि दुइ नम्बर डेभेलपब्रा बुन्दु आरो 3 नम्बर डेभेलपआ माबे 3 नम्बर डेभेलपआ जाहैबाय दासिमबो बै सुक्तिखारि बिदा फंबाय एनडिपिफोरखौ जेलाव सोनानै दोननाय नोंथाङा दासिमबो जेलाव सोनानै दोनदों ओरैबायदि धन्यबाद माने बे जाहैबाय नोंथांनि 3 नम्बर डेभेलप आरो 4 नम्बर डेभेलपआ जाहैबाय नोंथांमोना बै हादान एरियायाव बन दाननानै थेर सोलिग्रा आइ आफा रायजोफोरखौ माने हुलुस्थुर बनफोरखौ बन्द' खालामलाजोबनानै माने बिसोरखौ दा हाजिरा मावनो बिदेशाव दोनहरनाय बे जाहैदों 4 नम्बर डेभेलप आरो 5 नम्बर डेभेलपआव दंबावो 5 नम्बर डेभेलपआ ओरैबायदि नोंथांना बै जोंना लान्थासार लाबोनाय बिटिसिनि पावारफोर बे पावारफोरखौ दिनैहाय लासैनो एन्जर गुगानाय बायदि दिनै एसे गाबोन एसे समफोर एसे बिदिनो स्टेटआव गासिबो हरफिनजोबनाय बे जाहैबाय नोंनि 5 नम्बर डेभेलप आरो गोबां डेभेलप दङ बे डेभेलपखौ बुंथ'ला उनावहाय खिन्थासिगोन दा आङो मोनसे खावलायनो लुबैबावदों बै नोंथांनि प्रकाश बोरमा फान्थाया एसे बादा होनानै दोन बै मा होनलाबायो बिथाङा जोंनि हाग्रामा सारनि दिनाव सेंसन जानानै न' फैनायखौनो जोंनि न' होनलाबायो प्रमद बर' सार बानायनाय होनलाबायो दा मालाबा सोरजोंबा थेख्नाय जागोन बिथाङा ओंखायनो एसे बादा होनानै दोन आरो बिथाङा जुदि बिराद मावदों बायदिसिना मावदों होननानै जुदि मिथिजानो लुबैयोबा आंखौ लोगो हमथों बै प्रकाश बोरमा फान्थाया बबे जायगायाव मा डेभेलप मावा आं बेखौ लानानै सारा दुनियाव गिदिंजोबगोन आङो खिन्थु डेभेलप मावनाय नङाबा जोग्लिसो लांनाय जागोन बिथांखौ नंखायनो बिथाङा जुदि डेभेलपफोर मावमारदोंबा आंखौ लोगो हमथों आं बे नोंथांमोननि डेभेलपखौ जायगा गिदिंजोबनानै खिन्थागोन
मिथिबाय बन्धु दा एसे रायनानै दोन नङाब्ला मालाबा सोरजोंबा मान सनमान गैयै थेख्लाय जालाबायगोन गोरलै गथ'थां माथां मिथिबाय